Fashalo July bari RD block by Bwkhaktwi Devdaru Hatio थांनाय 19 November Tripurajwk Rompherjak Mano Tripura Mothani Bwkhaktwi Devdaru kaisa Luku Himbotok khlaijaka a Luku Himbotok ni bisingtwi borok sakha obo haikhe samung sitra tangnai rokno dakti no romwi justice ma rwnai tai phashi bo ma rwnai hayakhe borok taibo chobano kotor khlainai hini bo sakha o Luku Himbotogo phaimanjak phaikha YTF Central Secretary Dhananjay Tripura tai YTF Central Vice President Sihanu Mok akosho Bwkhaktwi long live, long live, YTF long live, এবারে দর্শনকারী অধিসত্তর ফাঁসির অর্ডার দিতে হবে, নাহলে আমাদের আন্দোলন চলছে, নাহলে আমাদের আন্দোলন চলছে। Ambai, Chatanok जों दिनै कायसा देबदारु बाजाराव मिছিল फायजाखा मिছিलनि मेन एजेन्डा बा जोंनि लाइ थांनाय 19 तारिख दिनै मुरासिं बदा बा मुरासिं राजमेला ओ जागायाव दिनै कायजाक ग्रुप कटाल रक दिनै तिप्रा सरक राजमेला बुरायनि थांतानियो थाङै प्राय फुं आइति ओ जागायाव प्राय 3 रक बाजे हाना बक नौ किफिल थानियो बंनो गारि बाय तागै खोख्लायै बिनि चलानो तवै बै बिहिनो तिलाङै जे रेप खायमानि आबनो जों सिलिङै जों दिनै हिमबटक एबा समाजां रेलि खालायजाहा समाजां रेलि खालायमानि जों कारण वहाँ जों बिनि थानियो जों जास्टिस नायो बिनि थानियो जाति जास्टिस मारथों बिनि ऊपर जे हमला खालायजां माने एबा रेप खालायजां माने बक्तमैनि ऊपर बंनो जास्टिस रोना आंथों ओ जे गैंग रेप खालायनाय रनो गैंग रेपिस्ट दङ जाति फासि रोना आंथों তিনি পর্যন্ত বগরমজों माने अनेक दिन वहाँ তিনি পর্যন্ত কোনো খোঁজ खबर करै किन्तु जों नायो बंनो जाति दाइटिनो फासि रोना आंथों बिनि बागै जों हिमबटक रेलि खाया जों सुदु इ जागायाव सिमिया जों दिनै जुलाइबारि एन्ड देबदारु हाति सिमिया जों सारा त्रिपुरा खायनाय जुदि बंनि थानियो जुदि जेकुनो एकटा एक्शन लाजागिया बेबस्था लाजागिया नालाय जों इबुबाय थागिया जों तेबसिनि सुबा कटर चलेनाय सारा त्रिपुरा चलेनाय जों दिनै जुलाइबारि खाया जों खानाब साब्रुम खायनाय बिनिपर जों बिलुनिया करबु शान्ति बाजार खायनो जों गाबांमा जागा जों रेलि खायनाय किन्तु जों बंनो जास्टिस जों लांनाय जिनि गाबांमा जागा होनो रेप खालाय जाय दङ आबो पयलाया गोबांमा जागायाव जों कायसा प्रग्रामाव थांतानियो बा कायसा नखनि ब्रै बासाराव थांतानियो रेप खालाय जाव जदि उ बुतिरावनो जों सेफ सिकिउरिटी रोनानि बागैसो जों आन्दोलन खाय आबो कुनु पार्टीनि अंगैजे पार्टी खालायलायसिमि थांसा अंखाय आबुया जों जिनि कायसानि बिपदे कायसा जों मा बासानाय कायसानि सुख दुखु जों कायसा मा बासानाय आराय खालायनो जों लगे मारलायनाय जों जे कुनु जायगा जों थांसा खायनो जिनि ऊपर जे अत्याचार खालायजांनायनो जों अत्याचारनि बिरोधि जों मा बासानाय